बाय आं यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय थाबाय दिनै लोखि फुजा स' बिदिनो एसे माने न'आव लाहार फाहार खालामदों बेखौनो देखायनो सानदों आङो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट बालाय नायलांफानो हादों आरो ना मा होनो ओमफ्रायो आं फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि यूट्यूब चेनेलाव अननानै बयबो लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामनो हादो थेंक इउ बाथौ लिरदोंमोन आङो ओमफ्राय नै आबैया फज'थारदों नै आबैया मा होनो फुजानि फिथाइ सामथाइ नै हादों आपेल हादों आबैया नै जोंना आबौआ खामानियानो गैया उन्दुनानैसो दं नै मैगं हागासिनो दा बाथौ लिरनाया जोब्बाय नै बेखिनि प्रसाद नांगोन नै आपेल हागासिनो आरोबाव मानसिफोराबो बहुद बुरजा फैयो ओमफ्राय आपेलखौबो बुरजा होआबालाय थाइनैसोल' होबालाय मानसिफोरा फैनानै जोंबो मोनजानाय नङाना बेखायनो बुरजा होबाय सुबाय बाथौआव लिरखांबाय जों बाथौआ बिदिनो आरो खांबाय ओमफ्राय दुगैखांनानै दा बिबार खाहैनोसै जोंनिबो ओमफ्राय आंजों ओमफ्राय जोङो बबाव खागोन बिबारखौ नायलांबाय थादो नै दा आब'आ बिबारखौ खागासिनो बिबार गोजा खागासिनो गुफुर नाङा नामा आब' नांगौ हाननोनो हायाखै दहायबा बाज्रुखांबाय फार्स्टआव नै गोजा गुफुर ओमफ्राय गोमोबो नांबावगौ गोमोखौबो खाहैनोसै दा थांगासिनो गामि नालाय हाग्रा बारि आरोना जायगाफ्रा जोंनि हाजोआवबो दंफायो खाना फैबाय नै बिबारा बेहेल बिलाइबो लाबोखाबाय ओमफ्रायो माने गेरुवा बिबारखौ दा बायदियाव मोनाना ओमफ्राय न'आवनो अशक फुल दङ बेखौ होनोसै ओमफ्राय सफैबायानो नै खाथियावनोमोन मा जोंना न'आ बायलासो बायलासो नङा जोंना लेफ्टथिंबो लुबावनो न'आव मोनफैबाय नै दोननोसै बाथौखौबो लिरखांखाबाय नै अशक फुला जा अन्थावथावखा ओमफ्राय आं बोरै खानो सानदों आरो ओमफ्राय न'आवनो दंखायोमोन बाथौ खाथियाव नै जा मिनिथावखा आरोना ओमफ्राय आं बिबार खादों गनियाव एसे ओमफ्राय जुमिखौ नुवाखै मा खालामबाय थायो बिदिनो बिसोरखौ इयो फुजानि सिगां जाग्रोयो होननानै नुवाखै नै बे दहायनो खमला थाइसे नुनायखौ नुदों आं जाग्रोलायबाय नुवाखै आबैया खामानि मावदों जाम्बि गथ'आनो खांबायानो जोंहा बेयो माबा बिसहरिनि बियो रायजोनि आरो बेयाव बाथौआवबो होयो बेखौ सान्दुं दुंगासिनो 3ता जाबाय आरो दा ओमफ्राय आं दा लाइजौ लायनो नागिरदों आबैनो लाइजौ नांगौनो नै लाइयावनो दङ जोंना फख्रिया नैबेनो आगोलाव बेयाव ना होयोमोन दा होला ओमफ्राय दा बैखिसो आं मालाबा देखायसिगोन दे दिनै थांथ'ला आयौ नैबेनो बिनि बे फख्रिनि नाया जा गोथौ जाखायोमोन माने दैसिब जालायो आरो जोंनि नाया एसे मोनसे बानायबावबाय बेहाय बे मोनसे नै थालिर बिलाइखौनो हास'नोसै आं एबार ओरैनो फैलायबाय हाजोआव
Nè camera còn phía nè. Thì bây giờ là nè khi nè. Hả? Moजां. बेखौनो हास'नो नागिरबाय नै आब'आ. बे गोजानद्राय हास'नो हाया बै जिखानायनिफ्राय बेखौ गोरलैखौ हास'बाय नै. आयौ सान्दुङा. खेबसेनो जाखायो. नै गांथों लाबाय बियो गस्ला गाननायाव जि मति ओमफ्राय दख'ना गाननायाव फिसा नुयो इखौ. नंगौ नामा? या जागायनो नागिरबाय. बिबारबो लाखाबाय दहाय खानाया. नै प्रसादा. नै फुजा मा होनो आइ आफाफोरनो प्रसाद होनांगोन ना बेखायनो फिसा फिसा थोरसि लाबाय. प्लेन. एबार थांसै नै साखि होबाय नै आब'आ. एबार थांसै. नै बे কি করবি এখান? কি এটাতে? কি নমস্কার করবি? কি নমস্কার করবি এটাতে? কি খাবি? প্রসাদ? কি প্রসাদ? প্রসাদ কয় নেকি? প্রসাদ অসমীয়াত প্রসাদ কয়. কিবা প্ৰসাদ বোলে. অসমীয়া ক'ব নাজানে. आं हाबसाना आं सारि गानबाय थायोना जिरायनायाव. दायोबो हासिब मा होनो गय जरा फाथै जरा होबाय. खर'खौ मा? आं जासुलि. ओमफ्राय आबैया बैयाव फुख्रियाव फैसिगोन जों थांला. ओमफ्राय नै हामाथ' माबा जेखौबो आगोल आगोल दा फुजानो जोबाखै नुवाखै नामा? ओमफ्राय नै हामाथ' माबा जेखौबो आगोल आगोल दा फुजानो जोबाखै नुवाखै नामा? फुजाया जोब्बायानो आरोना. मोनाबाय. खैथा जाखो? 5:30 जाबाय. जोंहा सोरांबाय आं होखाबाय आरो. ओमफ्राय नों मा होनगोन होनदो? जाम्बि नायबाय थाबाय माला मोनजागोनसो सिन्था खालामगासिनो. आब'आ बिदि नायफैलायदों. जुमिया माला मोनजागोन बेखौसो सिन्था खालामदोंनो. आं बन्द'सो खालामबायमोन. खुलिदो. मा होनो बै गन बायदिया मा होनोमोनलाय? मा? गन बायदियाखौ मा होनोमोनलाय? खुसेर. गन बायदिखौ मा होनोमोनलाय नो जुमिया जो मासो जाम्बि. जाखागोन ना. बयबो नुगोनथ' नोङो बिदि खालामबाय थायो. लानजायसो. बेयो आंनि लानजायसो. बेयो आंनि लानजायसो. दा बुद बायदिसो ओरै फुननाय दा. नै बिदिखौ हामालै. ओमफ्राय नों मा होननो सानदोंमोन दे बुंहरदो. आङा बिहाना जानो लुगैगासिनो. आब'नि चेनेलखौ लाइक शेयर साबस्क्राइब दिनै जाबाय. आजि हयसे साबस्क्राइब. कमेन्ट खालामनानै हरदो. ओमफ्राय लोगोसे मा होननांगौ? लोगोसे आंखौ माबायदि नुदों? लोगोसे आंखौ माबायदि नुदों?
खोन्थादो खोन्थादो साबैसे बुं आं दे होनलाय साबैसे आं फोरोंगोन ना दे नमस्कार होनलाय নমস্কাৰ আমাৰ এই ইউটিউব চেনেলক আমাৰ এই ইউটিউব চেনেলত সকলোকে স্বাগতম জনাইছোঁ যদি আমাৰ ভিডিঅ'টো চাই ভাল পাইছে তেন্তে লাইক শ্বেয়াৰ কমেণ্ট সাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু আমাক মৰম কৰি দিব কৰি দিব ক'ত দিব আহি কৰি দিব আমাৰ ঘৰ ৰাণাখিলে গিছিছো চানা খোৱাৰ কাৰণে কি ধান্দা তাৰ জানাইखौ বুদ্ধি খাতে নামান দে दा जागोन ना प्रसादल'सो जेबो गैखायाना जेबो बानायाखैना हामगौ हाहोन हाहोन